महर फारागथिनि आवथाखौ फुवारनो दे हासार हा नागिरनो सोलोंजेननायनिफ्राय फसलनि जोलै थाबोनाय यां हाजो हायेन दैखांसिम गामि सोरजिजेननायनि सोदोमस्रियाव खारलुं आरिमुनि थागिबि आजै आजौनि आजोरोम गामि बिफानि जिउनां सिमां बिबौनि अनजालु फिसौ बिफुआव बानानै नांगोलनि आन्थोर आन्थोर फसल मोननोनो खनगोनां जोलैनि सानसे बेलासे बे गामिया अख्रां लामाजों बुहुम सोरजिनायनि साखि थाथों नैबे खारिजानि सनाथि हिमालय मानास बोरसि हाखुआ सोरगिदिं बेंखन जानाय समायना दिपसा बोरसि सेरफांनि बाला गोरानाव थाबायनानै मेंहाबनाय आगै गायसारि सोहोर सोहोर मोदोमनाय बिनि जरासे गुस्थियाव सायरा गाव हाग्रा गुदु गामिखौनो सुखुनाय नोंथारिया आरोलाय हरै गामि खर'आव आबौ लावदुमनि थिं बांलाया सियाल बोरायनिसो दन्दरसे आथिखालाव हादान जालिया हाग्रा सेफायना न' खालिया गामि फसंना बहाथो सोलायगोन लावदि दुमफावनि सिथ्ला बहाथो दोरगोनां जाखो रामोनदा सोरखार जालाय बेनिनो उल्था बिखुं गामिनिफ्राय सोहोरसिम गांग्रानाय दाव फिसा नागारलांजानाय हावरिया आयंनि खुगायाव फंसेल' राव खोनादोंमोन आं गोरों समाजा बिमा बिफा अननो रोंलिया अब्ला बे बिमुंखौ सोरनो गथायनो फाफ्लिनि बिबानखौ सोरनो एंग्लायनो नोंनि अनगा आद्रा थालांगोन आबौनि मिजिं आद्रा थालांगोन गामिनि सिमां आद्रा थालांगोन